माबोरैथो आलासियालाय थफिराम फै हाबफैदो सिङाव नै सफैबाय जों माथो गथ' गथायसो लानानै फैफाबाय फिसालाफोर नङाथ' फै जिराय फै गथ'फोरालाय सोरथो जाखो जावैसो ए बिसोरो आंनि लोगो साथामबो आंनि लोगो गोजा बिसोर साथामबो नोंनि लोगो माथो उन्दै उन्दैथार लोगोआव बैसोनि सिमा थायालै लोगोआ गासैजोंबो जाजोबनो हायो सुथुर एबा दुश्मनखौ गारनानै नंगौ खोथाखौनो बुंबाय लोगोआ सुथुरखौ गारनानै गासैजोंबो जाजोबनो हायो मालाबा समाव लोगोआबो देरसिन सुथुरलै होद आं नोंसोरनि मोजां लोगोसोलै गाज्रि लोगो नङा दे आइ दुमफाव जानाय लोंनायखौ एसे लाहार फाहार खालामैलाय जागोन आयै जावैसोआलाय फिसाजो दुमफावखौलाय माला लांगोन सानखो होद मा फिननाय होबावनांगौ जाखोब्रा देलाय खोन्थालाय गाबोन लांगोन होननानै बुंलै दिनै जानानै थांग'नो हाबानो जाबाय गाबोन लांगोन होननानै बुं नंगौना नङाब्रा गोथाव ओंखाम मोनजानो लुगैदोंबा गाबोन लांगोन होननानै बुंलै गाबोननो लांनोसै नामा हाबाब गाबोननो लांथारनोसै आरो गामिनि रायजो राजाफोरनोबो खोन्थानांगौ दङ हिनजावनि न'निफ्राय हौवानि न'आवबो थांनांगौ हौवानि न'निफ्रायबो हिनजावनि न'आव नायफैनांगौ बिराद खामानि दङ गाबोन लांनो होनब्लालाय बोरैथो हानांगौ जाखो नंगौथ' आरो बिदि गामिनि मानसिफोरनो खिन्थाबाय थाब्ला रायजो राजाफोरखौ जाहोबाय थाब्ला फैसायासो लस जायोलै बेनिखायनो डाइरेक्ट मन्दिराव थांनानै हाबा खालामनोसै नामा खम खरसावनो नोंसानाबो बारा खरस थांनाय नङा जोंहानाबो खरस थांनाय नङा बास जाबाय दा ओहो बेफोरबायदि हरनो हानाय नङा जोंहानाय फिसाजो सासेल' बोरै बेफोरबायदि रायजोफोरनो जाहोआलासिनो हाबा गिदिर खालामालासिनो बोरै हरनांगौ जाखो अब्लालाय आं मालाय माथो बुंबावनो नोंसोरनि गोसो बायदिनो खालामनोसै नामा दे अब्ला नोंसानि न'आव थांगोन जों गाबोन बावै जोंहा न'आवसो थांनो ओंखारबाय माथो माखौथो गिबाय थादोंलै जागोनल' होननानै बुंलाय दे नोंसोर जेरै सानो बिदिनो खालामबानो जाबाय आइ दुमफाव जाग्राफ्रा लाबोदो र' लांगासिनो दे जादो दे जादो जावैसो आदा थफिराम देन्जार अनजाखायो माथोलाय थोद आदा होननाङा लोगोसेना नोंसोर आंनि थफिराम बुं थफिराम दे थफिराम हाबाखौ खालामदोलै माबा दुमफावखौ गोथाव मोनजाबाय थानायनि सामफ्राम जानो थांबाय थागोनलै जों थोद मा हाबा जानो खोन्थालाबायखोब्रा आंखौलाय बारा सानबाय थानाङालै जायखिया ओं होनबाय थालै बिसोर मा होनो जों मोनजाबानो जाबाय मोनलोंबानो जाबाय देलि दे ओं हिनजावाबो राजिबा नोंबो राजिबा बैसागुआव सैमा अरलाय होदोब्रा आच्छा बेथुआ बेफोरबायदिसो जाखुमागासिनो दं दानिफ्रायनो हिनजाव हौवा सिटिं लगायग्रा जाबाय नोङो एमराजा नङालै ओइ बानलु बेदां नोंबो बेफोरबायदिसो खालामफैगासिनो दङ ना नोंखौ गालां दिनै आला मालानिफ्राय दालाल जाखोलै नों एमावराजा मालानिफ्राय हिनजाव हौवानि दालाल जाखो नों ओइ बानलु बेदां सिखारगोना सिखारा नोङो मैया हरनिफ्राय न'आव गैया नों सिखारगोना सिखारा नों दा मोनफ्लाङोसो नङाबा नों आंजों मालै गथ'फोरखौ एसेबां रायनो लासिंसिं बोराय मांग्रांग्रांनो गथ'फोरखौ लानानै गिदिंनो लाजिया बियो जोंफोरनि गथ'खौ बेनो गाज्रि खालामसिगोन जल्दिथ' नङाबा खोमाखौ बस'जोबनो हागोन आं मिथिबाय मानोथ' गथ'फोरखौ जाजोबनो होआसै अमा राजा बेनि फिननायखौ थफिरामनाव सों आंनाव नङा माथो दावराव दावसि माथो बुंनो आरो गथ' सामलायनो हायि बिमा बिफाफोरासो बेफोरबायदि दावराव खालामोलै बांद्राय टेनसन लानाङा बेफोरखौ मालै बंग्र मा बिबार लालायखौ अमा लालायखो ब्रा नै दानाबा न' सिङावनो अमाखौ लाबोबाय न' सिङावलाय अमाखौलाय मानोथो सोखो माबालाय आं खेंख्रा खुंख्रा बुंलालै डाइरेक्ट बुंखानोसै आङो नैबे अमाखौ आं दुमफावनो लाबोदों बाप्पावै मानि खुसियावलै दा नों सिरि थाथ' नोंलाय माथो खालामफैदों बेवहायलाय दुमफाव बिथिं फैलाय बुं डियार दुमफाव बयजोंबो अनजाथाव दिनै आं नोंखौ फंसे बाथ्रा सोंनो सानदों आंनि जानो गोनां गथ'नि बिमा जागोन ना दुमफाव आंजों जुलि जागोन ना दुमफाव जुदि नों आंजों हाबा जायोब्ला सप्तासेयाव खेबथाम बेदर जाहोगोन आं देवबाराव सानफ्रोमबो अमा बेदर जाहोगोन आं शुक्रबाराव ना जाहोगोन आरो बिस्थिबाराव दावदै जाहोगोन आं सेंग्रा मा होननाय जादों हाबाब सोर जालायखो बेलाय दुमफाव आंजों हाबा जागोन ना मा होननाय जादोंलै बम्र मा होननाय जादों नुवाखै नामा आं मा होनदों दुमफावखौ प्रप'ज खालामदों आं प्रप'ज खालामनो दिनैसो मोनबायना नों बेलेग सम मोनासै नामा ग्रह दाननानै फैदों आं बेनिखायनो दिनैनो खालामखाबाय आं प्रप'ज आयौ दुमफाव मा बेफोरो बम्र दुमफावा आंनिसो थफिराम जानला मानला खुगाखौ मोनदों होननानै बाहायनाङालै नों सेंग्रा बे जोंहानि जावैसोसो मिथिबाय आयौ दुमफाव साबोसे
बिजामादै बुथुमना दोनदों नोंलाय दुमफाव बेफोरखौ आं मा खोनादों खोन्थालाय दुमफाव बमब्रुआ फोथायथाराखै आंनि बुंनायखौ नोंनो बुंनोलै नोंजों आंजों गोसो थोलायोना थोलाया आयौ दा सैथो खोथाखौ आइ आफामोननि सिगाङाव बोरै बुंनोहाय दा मा जाबावगोनहाय देलाय दुमफाव खोन्थालाय नंगौना नङा दुमफाव खोन्थालै फोथायथाराखै बमब्रुआ माने आं बोरै बुंबावनो दा बिदिब्ला थफिराम बुंनाया सैथो ओइ सेंग्रा न'आव थांनो थां मालाय बिजामादै ओंखाम जानो फैनायाव मानो डिस्टार्ब बेलाय थांनो थां न'आव ओइ बमब्र थां मा गोदाव सोराव नाटक खालामफैयोब्रा नोंलाय दोद फिल्मनि एक्टरा आंसो दा नोंलाय गुन्दासो थांदोलै थां बमब्र दुमफाव बयजोंबो अनजाथाव नों जेराव खुसि दङ बेयावनो आंबो खुसि दङ दे नोंनि खुसिया थफिरामजोंबालाय आं जेबो बुंला दे आं फैबाय दुमफाव बिदाय दुमफाव बिदाय थादो दुमफाव आं थांनोसै बबे दसेनो फौसौलिया सेंग्राफोर फैयो दे जावैसो थफिराम दे जादो बमब्र नोंनो बोरै फोरमायनो आङो आंखौ गोरोन्थि दासान बमब्र मालै बमब्रमा बे जोनोमाव दुमफावखौ मोननाय नङा नामालै बेसेबां हास्थायदोंमोन आं दुमफावखौ आयौ फसायनाय मानसिखौ मोनाबा बोरै जाबावगोनलै आयौ बमब्रमायालाय मानो गाबदों ओइ बमब्रमा मानो गाबदों गाबाखैलै मानो गाबलाबायनांगौ जाखोब्रा हौवा मानसिफोरा गाबालै हिनजावफोरासो गाबो बमब्रमा जेब्ला गोसो गोरबोआव दुखु मोनो अब्ला हौवा मा हिनजाव मा गासिबो गाबो देलाय बुंलाय मा जादों बमब्रमा दा सोंसैलै सोमसि दा फिननाय होनांगौब्ला आं बांसिनसो दुखु मोनगोन आं बुजिखाबाय दे नोंनि दुखुखौ माबोरै फारसे आखाइथिंजाय बिबार फारसे आखाइथिंजाय अमा नों दुमफावखौ प्रप'ज खालामाखैमोन होनलाय औलै प्रप'जलाय खालामदोंमोन नाथाय दुमफावा माथो बुंखो दुमफावा माथो बुंनो आरो मालाय दुमफावा गुबुननोसो गोसो होनानै दोनदों आयु सोरनोसै आं बेफोरखौ जेबो बुंलालै आं जोबोद दुखु मोनदोंलै सोमसि जोबोद दुखु मोनदों आं दुमफावखौ जोबोद मोजां मोनोमोनब्रा बेखौ मोजां मोननानैनो मालाय सिख्लाफोरखौ मेगन खनाजोंबो नायामोनलै आङो मालाय सिख्लाफोरजों लाइनबो मारियाखैमोनलै आं दुमफावखौनो मोनगोन साननानै दा आं बोरै गोसोखौ बुरखायबावगोन दे आंथ' दुमफावखौ जि मोजां मोनथारोमोनलै सोमस्रि ओंहाय जायखौ मोजां मोनो जायखौ नांगौ सानो बेखौ मानो मोनमाराथाय आंथ' दाना मा जायो जाथोंसैसो सानबायहाय जेखौ लुबैयो जेखौ सानो बेखौ जेबो जायानो माथो सिमां रनसायबाबो माबा मोनसे हास्थायबाबो जेबोआनो जाफुङा बेनिखायनो खाफालनि सायाव ज' हगारनानै होबाय आं बरादा माथिं लाङो लांथों होननानै बेफोरखौ आंबो सानोलै नाथाय बे गोसोआव अख्राथारना बुरखायगोन सोर गोसोखौ मेलेमा बुरखायनोबो मेलेमा गावनो गाज्रि जानानै दङ दा आं बे दुमफावखौ गारनानै बोरै थांनानै थाबावनो बमब्रमा आंबो सानोमोन सानसे समाव बेबायदिनो अमा राजाखौ गारनानै बोरै थांनानै थानो नाथाय नै दा नायदो आंखौ अमा राजानि अनगाबो आं थांनानै थानांदों उपाय गैया बमब्रमा जिउआव जोङो गावनि खुसिखौबो बलिदान होनांगौ जायो माथो खालामनो सासे मानसिनि थाखायनो सासे मानसिखौ लानानै जुदि मोनाब्ला बेनि थाखायल' जों थांनानै थागोन बा थांनानै थाया बेफोरखौ सानना सासे मानसिनि थाखाय जों जोंनि इसिबां मोजां जिउखौ बोरै खहा खालामनो बुंलाय सासे मानसिनि थाखायल' नङाना जिउआ बेनिखायनो बेफोरबायदि साननायखौ ज्राब गारदो नोङो नंगौ गोसोआ दुखु मोनोब्ला बुरखायनो जोबोर गोब्राब जायो आरो जों जायखौ मोजां मोनदों बेखौ मोननो थाङाब्लाथ' आरो बांसिनसो बुंनो नांला आरो बेसेबां दुखु मोनो बेनोथ' जाबायलै सोमस्रि माथो खालामनो आरो गाबै गाबै दुखुखौ सिङाव लाखुमायाबा हा नोंलाय बहाथो थांनो ओंखारदोंमोन आंना जौ नागिरफैदोंमोन आं गामियाव जौखौनो मोनासै होद बे सन्थलाया नोंखौसो जौ नागिरनो खिन्थाग्रा जालायबायना सन्थलाया आंखौ जौ नागिरनो खिन्थायाखै आं गावनि थाखायसो नागिरदों हो औ बमब्रमा आं जौ लोङो मालानिफ्राय जौ लोंग्रा जाखोलै नोङो जेब्लानिफ्राय हाबा जादों अब्लानिफ्राय हैद हामालै दे दोनथ'दो बेफोरखौ आंबो न'आव थांनोसै नोंबो न'आव थांदो
माबा नोंखौ माबा खोनादोंमोनलै आं मा खोनादों माथो नोंसानि न'आव गोदान आलासि फैसिगोननो बेखौनो मोखां खायलें जालायबाय आरो नों बमब्र नंनायालाय नंगौ अब्ला बिदि थासारियावलाय मानो जौ नागिरनांगौ जाखो हामालै लोंनाङा माथो खालामनो लोंबाय थाग्रा जालांबाय नालाय लोंनो गोसो जायो हामालै गथ'फोरनि खर'आवसो गाज्रि आसार गोलैयो हामा लोंनाङालै नों दा गावनि खोथाखौ साननांलालै सिमसि गथ'नि खोथाखौसो सान फैनो गोनां गथ'नि खोथाखौ दे लोंनाङालै हायोबा मोजां मोजां फिथाइ जा ओंखाम ओंख्रि गोथाव गोथाव जा फिथाइ सामथाइ जुसफोर लों हामालै जौ सेरेबफोरखौ दा लों दे बमब्रमा आं नाजागोन सोमसोखौथ' बुजायना हरबाय र' दा आंखौसो मारै बुजायगोन आङो दुम्फाव थोरसि लथा लालायनानै बहालाय एमाव बहा बोरोलै बेखौ एमाव राजाखौ बोरो साला दानिफ्रायनो हौवानि दालाल हिनजावनि दालाल जाग्रा जादों बियो बोरोलै नङा माथो नङा होननानै बुंदों नोंनि आखाइखौ आथिंखौ आखाइयाव दोनगोन आं मिन्थिबाय एमाव राजा दानिफ्रायनो हौवा दालाल हिनजाव दालाल जादों नों गथ' मानसिखौ बेफोरबायदि बुनो हामगौ बायदि मोनदों नामा नोङो लाजिया नोङो फिसालाखौ बेफोरबायदि सिगिनो आच्छा नोंबो फिसालाजोंसो लोगो ना होद नोंखौबो दांगोन आं दाखालि नोङो पिकनिकआव मालाय हौवाजों मोदोम नांजाब मोसानाया नोंखौबो गारालां लाजिया आंलाय माला मोदोम नांजाबना मोसानायसै माला मोदोम नांजाबना मोसानायसो होननानै बुंदोंना आंनि फनावनो दंबावोसो भिडिअ खालामना लाबावदोंसो नोंखौ गोसोखांनानै बुगोलां दिनै बावलै सानैखौबो बिमा फिसा खारदोंसो ना नोंसोरो बेसेबां खारनोब्रा बेसेबां खारनानै गनो गारालां बहा खारदों नोंसोरलाय बबेसिम खारदों नोंसोरलाय गाखोआबा दंफाङाव नोंसा नोमफा दंफां गाखोनो हाखाया गाखोआबा दंफाङावनो आं गिबायलै आफाखौ बिराद बुयोलै बुबाथाय गिनाङा दंफाङाव गाखोनो रोंखाया नोमफाया ओरै थांलाय बिजौथिंजाय बोरो मानसिफोरा दंफाङावसो गाखोलायबाय नोंसोरो फै आफा नोंबो गाखोनोबा मा आंखौ दंफाङाव गाखोनो हाया सानदों नामा नोंसोरो अब्लालाय गाखोफै आरो गाहायावल' ओंखारबोना नोंसोरो सानबोसे दंफाङाव गाखोना थानो नोंसोरलाय सासेखौ बानलु बाथोन देनाय बायदि सासेखौ नाफाम देनाय बायदि देगोन आं नोंसोर सानैखौबो ओंखारबोगोना बोआ होनदों नोंसोरो ओंखारबो जल्दि ओंखारा माथो जोङो दे आंबो जमबायानो थागोन नोंसोरखौ सानबोसे गाखोनानै थाबाय थागोन दंफाङाव आंथ' गाहायाव उन्दुनानैबाबो थानो हायो नोंसोरसो दंफाङाव बिदि जिरायबाय थानो हानाय नङाना नायगोनब्रा जमबायानो थागोन आंबो नोंसोरखौ दियार नायगिरि लोगो नोंथांमोन उननि एपिसडखौ थाबैनो लाबोगोन अब्लासिम बिमा फिसा सानैखौ आङो बेबायदिनो जिरायनानै जमबाय थागोन